दिनैसो न' नुबाय दे र' खरा। आया खम दरसिसि मोननाय मोना आं गैयाव हारसिंनो र' खरा। औ मोनदोंमोनथ' आरो फिसा। थानोनो सुखुवाखैमोन आङो हारसिंनो। फारसेथिं नोंसा आफायाबो फैगोन होननानैनो फैया जाना थाबायलै। आफायालाय मानोथ' फैया जाना थाबाय? फैनांगौ मागोआव फैनांगौमोनथ' आफाया मानो फैयासै? जानोहाय माबा खामानि ओंखारदोंनो सुथि मोनासैनो बेनिखायनो फैयासै। ओमफ्राय नोंसा नोम्मानि मोजां रांखावरिया नोंखौ ओंखाम जानो लिङासै? लिंगोन दे बियो। लिंनायथ' बादहो आंखौ खबरखौनो लानो थाङासै सानसेबो गावसोर गामियाव दङ होनना मोनथिबाबो। आयु एसेबां गाज्रि बियो हे इसोर। आरो आयै रांखावरि आनैया जुदि आंखौ लिंनो थाङोमोन ना अब्लाबो आं बिसानि न'आव थांखायामोन दे। मानोना आयै आङो रांखावरि आनैजों सोमोन्दो सिफायबाय। बिसोरनाव जि खालि थांदोंमोन आङो मोनथियालासिनो बै सानखालिनो आङो रांखावरि आनैजों रिस्ता सेफायना फैखादों आयै। नाङा आंनो बेफोरबायदि बिनानै मालायनि सुखु संसार सिफायग्रा। नाङा आंनो लाजिदोंसो आं दा बेखौ बिनानै बुंना लानो। मालायनि संसार सिफायनो थांग्रा माबायसि बिमानि बिलाइ। दरखार नाङाखै बेजों सोमोन्दो लाखिबाय थानो। औ नंमारगौ दे फिसा। नोङो जि खालायना फैदों मोजाङानो खालायना फैदों दे फिसा। आंबो बेफोरबायदि मानसिजों बेफोरबायदि थांखिनि मानसिजों सोमोन्दो लाखिबाय थानो गोसो गैला आंहा। ओमफ्राय हौवाखौ नुनाय माबायसि थाख्ला? खानाय दायसिबो गैया नामा? बालन्दा थाख्लाखौ नुवाखै आङो। असयफोरा साला लाजिरोङिफोरा। बिदानो खिन्थायाखै र' आङो। माबा बुङो खिन्थाबा बुङाखैयानो आङो। आफायाबो रायगोन बेखौ रायगोनसो। मोजां मोना आफाया बेफोरबायदि मानसिखौ आं मोनथिगौथ'। औ नंमारगौ फिसा। थिगसे रागा जोंखागोन बेयो बिनानावखौ। ओमफ्राय फिसा बिबारि आब'आ हाममारबायना लोमजानाया मोजाङै? औ आइ हाममारबाय दे जेंथेनै भगबाननि कृपायाव। भगबान माने नोंनो भगबान रखम जाहैबाय आरो बिसोरनि थाखाय फिसा। आंलाय मा रखम भगबान रखम जानो? मालाय हामखानायानो दंखायोबा। थेवब्लाबो नोङो जुदि हस्पिटालाव लांनो फैसा होआमोनब्ला खिजानिबा दा मा जागौमोन गथ'आ। औ बिबो नंगौ आयै। बेसेबा गोसा लोमजाथारदोंमोन। मुलि जाबाबो हामाखैमोन। ओमफ्राय हस्पिटालाव लांनायावसो हामबाय आरो खिबा खुरै। ओइ साला तुनतुलखौ बावना दङमोनलाय बेटाराबो। अबाव तुनतुलुआ? दङ थां बारियावनो खाना दोनदों नोंनि तुनतुलु बिनानावखौ। ओइ तुनतुलु आंनि सना फिथर हिरा मुकुता आं फैबाय। नोंनि गायदे आकाया नोंनि गायदे मालिकआ फैबाय। नोंनि बिमाया फैबाय। आंनो नोंनि गासैबो जब बिमाबो मालिकबो बिब'बो। बे संसाराव जानाय लोंनायजोंल' जायाथ'। जिउआव सासे लोगोरि होननाय बुस्थुआ थाथारनांगौ। लोगोरिखौ नांथारगौ। नाथाय आंनियाव सासेबो गैया। सासेबो बयफ्रेन्डआनो गैखाया रुख'रा। आंनो नांगौमोनहाय नांथारगौमोन आंनो। आङोथ' मानसिया एसेबां समायनाखाबो। थेवब्लाबो मानो रावबो फसायारा आंखौ? आरो आङो मानसिया एसेबां साफा डिसिप्लिनै देलायना थांखायो। आरो खानायाबो कतक साफा कालारसो लाबावो आङो।
बै खानजङा बेखौ आं मार फसायखायो र'। बेखौ एबार आङो लाइन लानांसिगोन र'। हायना मुलि दौथारनानैबाबो आङो खानजंखौ गोसोथारगोनहाय आं बाला। सासेखौथ' मोनासैयानो फोजोंसार सनाखौ। बै बिबारिखौसो गोसोथोयोना बिबो। बिबारियाथ' बोरैबायसो आंखौ बासायनायनि थाखाय बासिलांबाय। जुदि आंखौ बिबारिया मुफुरनिफ्राय बासायामोनना होनबानियाथ' आङो बिनि बयफ्रेन्डखौ सेथारगौमोनहाय बाला। दाबो फैला लैथोस्रिया नङाबा आं फनखौ खालायनोसै र'। ओइ आदा। औ मा जाखो आइखौ नायनो थांनाया? आया खिनो थांदों आरो बिनि खिनाया दानो जाथ'आनो आरो दुगैगोनबोनो आया। आया आंखौ दै गुदुं फुदुंनो होदों। आङो दै गुदुं फुदुंना फैनि र'। नोङो माबा बिबारि बाजैखौ फन खालायदो। र' ओमफ्राय आइया फैना होबा? थै आं दा फैया दानो। आया दासो खिदों आरो दुगैनोबो दङ दानो मोनफैथ'आ दे। खमसे खम आधा घन्टा नांगोननो। अ दे होमबा बिदिबालाय आङो नों बाजैखौ फन खालायनोसै। अ दे खालाय। आं नायबाय थागोन दे। आं डिउटि होबाय थागोन। र' आं दै गुदुंखौ फुदुंहैग्रोनि। औ दे जागोन खालायगोन दे। बिबारिया दिनै खम मोजां मोनगोन ना आंखौ फन खालायबा। थेवब्लाबो बियो आंखौ रागा जोंगोन आरो बेसेबा गाबखागोनबो बियो। जेखिजाया आं दिनै थार बाथ्राखौ बुंसिगोन आरो। रिसिभ खालायलि बिबारि सना। दा आरो आइयासो मोनफैसिगोन। हा माथो दाबो रिसिभ खालायला? ना मानसियानो गैया? ना मायबाफोर खामानि मावगासिनो? ओइ आदा मा जाखो रिसिभ खालायाखै नामा? ओहलै नानि रिसिभ खालायाखै। हा मानोथ' रिसिभ खालायाखै? रिसिभ खालायनांगौ। मोनथियालै आगै ना बिजिसो दङबा। आरो मोस्रोमोनना टिलुमोनाथ' रिसिभ खालायनो हागौना। ना बिसोरबो खामानिसो मावबाय दङ साथामबो। औ जानोबो हानाय दे। दिनै खेबसे ट्राइ खालायबावनाय। ओमफ्राय नोंनिया दै फुदुंनाया मा जाखो? आं जाना फैदों र' नायनो थांबावनि आङो दैखौ। थां आरो आइखौबो नाय। आं गियोलै अबावबा आइया मोनफैना होबा। दे जागोन दे। दिनै नोङो खेबसे लगायबावनाय फनखौ। औ र' खालायबावनि र' फनखौ खेबसे। दे खालाय। दै माथो दाबो रिसिभ खालाया रावबो। आइया दा मोनफैलायलायसिगोनलै बियो। मा रावबो गैमारा नामा न'आव? मबाइलखौ लांफानांगौ। नै रिसिभ खालायगासिनो नै थांगासिनो। सोरथो फन खालायदोंलै? हेलौ आया दाननासो होबाय माथो। दानना होनायखौनो हेलौ बुंगासिनो। सोरमोनथाय माथो नामबो गैया। र' आब'खौनो लिंहरनि। बियो मिथिगोन खोना सोरो। आब' बिबारि आब' जों फैलाय। औहाय र' नै थांगासिनो। मायो? आब' नोंखौ सोरबा नाम्बार गोदानजों फन खालायदोंमोन ओमफ्राय आङो रिसिभबो खालायबाय गैया। माबा दाननासो होबाय। सोरमोनबा नोङो सिनायगोन खोना नाम्बारखौ? ए माबा नाम्बार सेभ गैया? माने नाम गैया नामा? आगै इखायनोथ' बुंदों आरोलै नायनाय सोरो। देनाय होनबा नायनि सोरो। बे नाम्बारा सोरनिमोनथाय? माबा एसे सिनायहां मोनदों आङो। बे नाम्बारजों आंखौ सिगाङो फन हरफेरदों। आं एसे गोसोआव दङ। ए हरफिननो हाया होमबा नोङो? औ हरफिननि र'। नोंहालाय मानोथो मा नाम्बारफोरखौ सेभ खालायना दोना? सेभ खालायना दोननांगौ। औलै मानसियानो आङो बावसुलिथारना बावगारो। आब' खिजानिबा फोजोंसार गुमैया फन खालायदोंमोन खोना? नाम लानाङा बिनि मोस्रोम। आं बिनि नाम लाबानो बोरैबा मोनो। आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि। बिखौ मालाबाबो गुमै दा बुं। जागोन दे आब'। बुंफ्लाङोना खुगायानो थांफ्लाङो बुंबाय थानायखाय। नेक्स्ट टाइम बुंनांला आरो। आब'आ बुंनायखाय रागा जोंबाय खोना आंखौ। आंबो आरो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाग्राखाय बुंफ्लाङोना।
हा माथो फन खालायनो होननाया खालायफिनासै माथो बियो आब'आ बावगारबाय खोना फोजोंसानि बाथ्रा रायज्लायनायखाय थाथोसै दे रावबो इम्परटेन्ट नङा खोना इसोर दिनै जेनथेनै दुगैबाय दे एसेबां गुसु इसोर दिनै थै साला रायज्लायनोनो मोनासै आइया फैलायलांबाय रिसिभ खालायदोंमोनल'सो जेनथेनै बाथ्राखौ खिन्थानो हाबाबो जागौमोन दा बेखौबो खिन्थानो मोनदिया अबावबा थांना थाहैनायमोन रिसिभबो खालायासै हे मबाइलखौ एरसिना दोननि र' अबावबा आइया आंखौ सोक खालायगोन कम्बल सिङावनो सोना दोनथ'नोसै आङो थांनोसै अबावबा आइया सोक खालायगोन आयु नोंसो माथो आयै आङो आयै लैथोस्रिनो मालाय सेम्पु नांगौनो बेखौनो आङो सोंनो फैदोंमोन र' मा सेम्पु नांगौ होननानै जेखिजाया लाबोबानो जाबाय आरो सेम्पु जाबानो जाबाय आरोलै आयै आंनो जेखिजाया सेम्पु नाङा दे आदा मा सेम्पु नांगौ नोंनो हेड एन्ड शल्डार्सखौ लाबोबानो जाबाय दे औ जागोन दे आयै नोंहा माथो आधा घन्टासो नांगोन होनदोंमोन माथो एसेबां थाब फैखो खिबाय थायासैलै आङो गोजांनायफोराव आरो दुगैनायाबो सोमब्रोदोंल'सो जेबो साबोन थाबोन लायाखै आखायाल' साबोन होदों एसेबां गुसु इसोर आयु दाबो गोजांगायाखै आङो जेनथेनै माबा मोदोमखौ संब्रोदों आरो दे नोंहाबो थांदो खिहैदो दुगैदो माखारे ओंखाम जानांगौ दे जागोन दे आयै थांनि र' आदाया बिबारि बाजैजों रायज्लायनोनो मोनासै फंसेबो आंलाय दिनै रायज्लायनो मोनगोनसो सानदोंमोन दे दाबो जेबो नंला दे गाबोन समफोर रायज्लायनो हागोन चान्स मोनबा आइया मालाबा हाथायाव थाङो र' आइया जुदि हाथायाव थाङोना आदाया मोजाङै रायज्लायनो हागोन बे साननैसो आइया माबा हाथायावबो थांथाराखै सकावबो थांथाराखै ओरैनोबा माथो थांबाय थायो